टिकेन्द्रजित बर'आ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय डक्टरेट डिग्री मोननो हाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरखाता गामिनि थागिबि मदन बर' आरो मिनति बर'नि फिसाज्ला टिकेन्द्रजित बर'आ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बाय'टेक्न'लजि बिफाननि प्रफेसार सन्दीप दासनि गाइड होनायजों PhD डिग्रीखौ उथ्रिनानै डक्टरेट बिमुं मोननो हाबाय। थांनाय 2019 मायथाइनि 13 सेप्तेम्बराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बाय'टेक्न'लजि बिफानाव ए स्टाडि अन इन vitro propagation and comparative analysis of bioactive compounds in some selected wild and tissue cultured medicinal plant of बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन आसाम आयदाखौ लानानै फरायसंनाय टिकेन्द्रजित बर'आ 15 डिसेम्बर समबारखालि डक्टरेट डिग्रीखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि टिकेन्द्रजित बर'आ गुदि फरायसालिजों लोगोसे गोजौ फरायसालि आरो BSc सोलोंथाइखौ सरकारि फरायसालि आरो फरायसालिमायावनो फरायदोंमोन। CSR नेट क्लियार खालामदोंमोन 2019 आव CSR आनो आंनो फान्डिं खालामदोंमोन फाइनान्सियेल सापर्ट बे CSR नेट JRF नांनायनि उनाव माने बे मान्थलि हिसाबाव स्टाइपेन्ड प्रभाइड खालामनायनि थाखाय CSR नेटखौबो आं साबायखर जनायनो थाखाय माबा खालामदों। धन्यबाद।